खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बे गोदान भिडिअ'आव बरायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ दिनैहाय आरो बे गोदान ब्लग लानानै फैलायबाय नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लगखौहाय नायलांबाय थादो माने जोंहानि न' खाथियावनो लोगोनि रायजो बिदाय दङ आरोना सिगांनि ब्लगफोराव नुबाय जानो हागौ दा बेयावनो रायजो बिदाय दङ दिनैहाय राभा लुनाय ना मा होनगोनथाय जे खामानि दङ आरोना जास्ट बेयावनो ओरैनो दसे थांनो होननानै ओंखारबाय आरोना आङो बेखौनो नोंथांमोना आङो शेयार खालामनानै भिडिअखौ हाइक खालामनाय जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै सानदुंखा आरोना नै बे जोंहानि न' ओमफ्राय जोंहानि न'निफ्राय नैबे गेजेरावहाय न'से दं आरोना नैबेनो ओमफ्राय नेक्स्ट बिसोरनि न' आरोना बेयावनो थांगासिनो दं आङो दिनैहाय गासिबो खामानि मावदों राभा लुनाय ना मा होनगोन बेयावनो ओरैनो थांनो होननानै ओंखारबोबाय आरोना न' खाथि ना जों माथो खालामबाय थानो न'आवबो बेखायनो ओंखारबाय आरोना खामानिफोराथ' मावखांजोब्बायानो दां दासो फैदों आं 11 बेसेबा जाबाय टाइमा थांगासिनो ओरैबायदि सान्दुं सादाबो लायाखै सिगांनि ब्लगफोरावहाय नुबाय जानो हागौ माहाय गुफुर गावदांदां आरोना लोगोआ स' बिनिनो बुधबारावहाय 4 अक्ट'बर 4आवहाय बिदाय दं आरोना जोंनि गामिनिफ्राय लांसिगोन हाबा खालामनो थाखाय बेयावनो थांगासिनो आङो गायोमोन गैला लोगोफ्रानो सासे गालांगासिनो दङ हाबा जाजोब्बाय दा बेबो थांसिगोन मोनथारसिगोन आरोना लोगोफ्रानो हाबा जानानै गैला लास्ट थांजोब्बाय लोगोफ्रा बिदिब्ला भिडिअखौहाय नायलांबाय थादो आं ससे क्लिप देखायगोन आरोना बारा भिडिअबो लाबाय थानो हाया आमाय नों आंखौ माहा दिनलांगौमोन माहा हरगोन नों आंखौ साहा फुदुंदों नै जालायबाय बिनिया आं ओइथिं भिडिअखौनो लाबोनो बावगारबाय हायनायावहाय बेटारि गारि नोंथांफ्रा नोङो नै बे दंफांनिफ्रायनो हाननानै हादों दे फिथाइ आलु बयलार दंजोबो सिराखौलाय फट' लानो उनथिंसो साहा लोंखोमादो दाखिगोन आं र' हिन्जाव गोदानखौ आंनियाव मावानो न'नि मानसिफोरासो मावा होननो ओंखारदों नै गिया जागोना बेनो आं खिथुदों नारफालायना हायानोलै आं फन खालामहरनाय मामा ओंखारबाय जोंहासो मोजां मोखांखौ खिथिनो मोनालै मैनानि बिहानि होमबालाय क'क्राझारथिं थांबासै न' मैना गोजानावबो थांगोन हनै हयलै नोंलाय मावजिया माबा मा होनगोन इयो मुसा थांसो आयु कालार मानसि गिलु ओइ बिदि नुथाराखै आं गिलु नुदों न' हाब आमायसिनि साहा लानायालाय बाहायल' लादो साहाखौ बाहायल' लादो आं गयसो जानो लुबैबाय दे र' इथिं होगोन हिन्जावफोरा मा गाखो बेलाय नोंलाय एम्फौ गोलोमदांहाय माथो किउ मा जादों फन दा mana oi selai labu sana ha ha hai chỗ đâu nào boleh mak kue jangan dulu itu Tuhan sudah aduh hết làm nào cô pha mình này bây giờ beres keliling ini ompray beres keliling ini mana ompray maka sanggup boleh tanya utro terus nanti kalau utro berapa sih utro kota mana na bintu bidi tanya tuan Karena itu dia ni tay mau bina jok nisa
คำส่งนี้ถึงครับ Samran, kamu tak pernah menjadi. เติมมันมาวัสดุเนี่ยระดับเดีย Ay, nak usul tu tak? เดี๋ยวก็ชอตัก Mazin jang kena mahal. เดียให้จินหนูดูหน่อย Mazin jang itu ให้ทำมาดูนะทุกคนเอาไว้ชินหนูเด้อในเมินอายงเมินบาซิเมินจริงในจ้าหรือบาซิ Kalau lain tak aku gerak, dah izin dan ni saya harus tu ni dah. Hanya ini. ไปจานซีในจ้าอันนี้ซื้อลี่อ่ะ Punya habis. Oh, bawa hai. Sama lagi jeng lagu. สลักแล้วเนี่ย Kau usah. Oh, ni bagi macam tu. Nơi jeng yang kan tak ini sama sopan. อายุเลยใช่ Yang gua lungan. Ang bang, yang gua lungan. Oh, bawa hai saya sana yang lain. Ang yang gua lungan. Garba Kalam tu dia. Serba sase. Wah, aneh, zana berat ready dah. Oh, tidak ini. Kacau sah. Kau jangan. Lungan baik. Come down anytime. Juga tu ya. Kira aku ni. Mana mana mau kau? Angat kelale. Lagi tak ani guys nang ni lagi. Eh, mai tak jangan. เฮ้ยทางพิงกัสเนอร์ไปแบบนะเลือกนะฮันนี่โนนี่ฟรายทางกัสเนอร์โนจิโนนี่ลามาเบเนแต่ยังไงทางพิงกัสเนอร์นะหนูเอาให้เลือกนะฮันนี่ฟรายไปกำมันนี่ดามันนี่มาใบมาขังนั้นนี่จ่าใบยังคำจ่าใบจ่าขังนั้นนี่ไปได้รู้สึกมันนี่จีไรใบก้อยสื่อจ่าใบนะมาเท่าไรก้อยจ่าใบตัวสักแค่นี้สิก้อยสื่อจ่านั้นนี่ไปได้ให้แบบนะบิดิบลานึงทำได้นมมันไปแบบนะปรานึงกิเลเลมันเข้าไปน้องมนต์ไพเบอร์นะได้เยอะนึงทำมันก็ thank you ใจฟังในวิดีโอก็ให้นายบายเวสเซ่วิดีโอเรนดเซ่ขมันมาหุยนายก็ดเซ่นึงทำมันแชร์คลัมเบอร์นะนึงทำมันใจฟังนายบาย thank you so much อันนี้ก็สกร์บุนีฟราย thank you อาร์เซอร์บาฟังนี่ channel ให้ก็ดันบลับ please ส่วนนั้นยังนี่ channel ให้ subscribe คลัมนั่นนี่เด้อนายนั่งรถทางนั่งล่างนี่ channel ก็ subscribe คลัมนั่นเด้อนะวิดีโอบลัดนี่นี่วิดีโอก็ให้เบสเอาหนึ่งดิ้นเถินเซ่บายบาย